Makan deh kem. Makan deh kelang pade. Ini bibay deh kay. Kayak naik. Mati join. Naik tan sih try nih. Mati join jaga. On train nih kayak ada punca nih kayak. Kalah kalah hai sini. Itu kan. Iya, hasil. Dari bisnya udah terbaik nih. Ma. Temlo idia temlo zaya. Bisa nih nascaya no. Ini baik daming sang ser kasih bedi. Nai, Foray gitu kurang ini. Konsepik. Makan punya nonton. Hello. De komen udah sur dong. On saya status bodo. Hi Sona, good night. Jiu hendak ada good night aja nama. Ang good morning hendak sih karena. Thank you on saya yang nih live join जाफैनायनि थाखाय like होआखैबा like मोनसे होदो thank you deh on saya ओमफ्राय hi hello कैसे हो खबर like नहीं दिया तो like देना please I love you too ओमफ्राय होबाय होनदों आरोना thank you RS official hello मा खालामदों होनदों आरोना so आलासिसो जानो फैदों आङो न'आव गैया आरोना हाबा जानो लिंनो फैदों आंनि हाबा ओमफ्राय हाबा जानो लिंनो फैदों आङो आलासिनि न'आवसो ओमफ्राय आङो दा ब्लग बानायगासिनो दङ ब्लग बानायदोंमोन दे हाबा ओमफ्राय दा नुगोन ओंखाम जानाय मा जानायफोरखौ आं ब्लग बानायदो ओंखाम जाथ'वाखै दा जागोन thank you दे अनसाय लाइक होनायनि थाखाय आमेद बुसुमा हाय आब' मारै खबरफोरालाय होनदों मोजां आगै नोंहालाय मा खबर मा ओंख्रि जाखो अननानै खोन्थाहरदो लाइक होआखैबा लाइक मोनसे होदो माथो कमेन्टबो फरायगासिनो दङ RS अफिसियेल मा ओंख्रि जाखो अननानै खोन्थाहरदो बहानिमोनलाय नोङो RS अननानै खोन्थाहरदो ओमफ्राय क्रेजि कबिता हेलौ लाइक दान होदों आरोना थेंक इउ लाइक होनायनि थाखाय मा ओंख्रि जाखो कबिता अननानै खोन्थाहरदो ओमफ्राय गोमसार बसुमतारी हाय हेलौ होनदों आरोना हाय गोमसार मा ओंख्रि जाखो अननानै खोन्थाहरदो ओंखाम जाबायना जायाखै अननानै खोन्थाहरदो प्लिज जोंखौलाय हाबा जानो लिंगोन दे हाबाया खाथि मोनफैलांबाय स' लिंगोन आरोना फैबानो जाबाय गासैबो ओमफ्राय नोंना हाथाया बोरो जिउ मा होनदों नायनोसैलाय दे होनदों आंनि हाथायखौ गावहा मिनिबाय थायो नालाय स' ओंखायनो आङो दा देखायगोन र' दा दसे उनाव देखायनानै नायनो हागोन दे अनसाय मा ओंख्रि जाखो कबिता मा ओंख्रि जाखो अननानै खोन्थाहरदो अनसायलाय मा ओंख्रि जाखो अननानै खोन्थाहरदो प्लिज ओरैनो माने मा खालामगोन होननानै मोनफैनाया दानि बावैसो मोनफैदों आरोना ओमफ्राय साहा ओरि लोंखांबाय ओमफ्राय दा ओंखाम जाथ'वाखै आरोना ओंखाम उखैथ'वाखै नालाय जाथ'वाखै आरोना अनसाय थांबाय ना मायो प्लिज अननानै कमेन्ट मोनसे हरदो ओंखाम जाबायना जायाखै खोन्थाहरदो मनिका हेल' र' दे आं खनसे मा खालामनानै र' मायावबो थुना होबाथाय रेन्ज मारिनाय जायो होन्दोंमोनलाय रेन्जबो मारिनो रोङा नङाना बोरै मारिगोनथाय रेन्ज मारिना होनायदोंमोनलाय अनसाय रोंगौबा खोन्थाहरला खनसे प्लिज रोंगौना रोङा हिर'आबो फनबो हराखै नों मनिका मा ओंख्रि जाखो अननानै खोन्थाहरदो लैथोमा अफिसियेला हाय होनदों आरोना हेलौ आगै मा ओंख्रि जाखो अननानै खोन्थाहरदो लाइक होआखैबा लाइक मोनसे होदो बारा टाइम थाया आरोना न'आवबो थांसै ओंखाम जाखांबानो थांसै आरोना ओमफ्राय दा ओरैनो दङ नालाय ओंखायनो नोंसोरजों फैबाय आरोना दा न'आव थाङोबा आरो टाइमबो मोननाय नङा माबा माबि खालामनानै दंसोयो ओंखायनो आङो ब्लग भिडिअबो लाबोथारनाय जायाखै आरोना साननैसो जानानै माने टाइमखौनो मोनला जालांबाय नै मागोबो मोनफैबाय हाबायाबो मोनफैलांबाय टाइमानो गैला दालि आलु फ्रायसोलै जोंहा जेबो गैया होनो आरो नंगौ नामा दे मोजां दे दालि आलुआबो मोजां दा दिनै बृहस्पतिबार ना सोरबा जाया ना आं जों जायो आरोना बृहस्पतिबारावबो आं आब' धिकियाजुलि गामियाव मा होनो दिंखिया बारि होनो नंगौ नामा आं खोनाफेराखैलै धिकियाजुलिफोरखौ मिन्थिगौ आरोना खिन्थु बिदि फिसा फिला गामिफोरखौ मिन्थिया आरोना सनालि नार्जारि हेलौ होनदों हाय आगै मा ओंख्रि जाखो अननानै खोन्थाहरदो सनालि लाइक होआखैबा लाइक मोनसे होदो अननानै प्लिज
14 दङ आरो ना ओमफ्राय लाइकआनो गैया दाबो 7 जनल' जानानै दङ आरो ना प्लिज अननानै सोरबाफोर गोदानबा लाइक होदो प्लिज मा ओंख्रि जाखो सनालि अननानै खोन्थाहरदो सनालि आगै बहानिमोन नोङो अननानै खोन्थाहरदो ओमफ्राय जाखांबाय दालिसो जोंना गोमसार नंगौ नामा जोङो जाथ'वाखैनो आरो ना आलासिनाव मा मोनजागोन दा मिथिला दा जाथ'वाखै आरो ना जोङो माने आलासि जानो फैदों आरो ना हाबा जानो लिंनो फैदों साहा लोंखांबाय ओमफ्राय आरो ना मा खालामना थानो होननानै लाइभखौनो होलाबायबाय आरो ना मा होनो आलु गरसिसो आब' नंगौ नामा आलु गरसि ना नंगौ नामा लैथोमा लाइक होखोबा लाइक मोनसे होदो आमेद लाइक होबाय होनदों आरो ना थेंक इउ आमेद ओमफ्राय बिसोनाखो होनो नुबाय मा होनो थानांसिगोन नामा हा होनदो नंगौ नामा माने ओरैनो उन्दुनासो दङ आं मोखांखौ देखायनो बादों आरो ना दा देखायगोन दे दसे उनावहाय थेंक इउ दै आर बि ब्लग आंनि लाइफआव जइन जाफैनायनि थाखाय लाइक होआखैबा लाइक मोनसे होदो अननानै प्लिज कबि आलु मैथा बाथोनसो मोन दिनै जेबो मोनजाया मिरामिस नंगौ नामा बृहस्पतिबाराव जायाना जोंहा जायो आरो जोंहा जायो माने जोङो मामिजों आंजों जायो ओमफ्राय जोंहाबो बाबाया जाया आरो ना मिरामिस जायो बेनो एक्सट्रा संनांगौ ओमफ्राय जोङो ना बेदर थायोबा जोङो एक्सट्रा संना जायो आरो ना बाबानो एक्सट्रा संनांगौ जायो मिरामिस ओमफ्राय आरटि बड' हेलौ आब' होनदों आरो ना थेंक इउ आरटि आंनि लाइफआव जइन जाफैनायनि थाखाय लाइक होआखैबा लाइक मोनसे होदो प्लिज थेंक इउ दे आंनि लाइफआव जइन जाफैनायनि थाखाय सोरां बर' एस टि हाय होनदों हेलौ आब' मा खबर अननानै खोन्थाहरदो मा ओंख्रि जायामोन अननानै खोन्थाहरदो लाइक होआखैबा लाइक मोनसे होदो फुंजा आं एसे बिजि दा फैफिनगोन फुंजा दानो थाङो नामा बा आंनियावबा थानो टाइम मोना नामा दसे थादो प्लिज अननानै दसे रायलायदोब्रा आंबो बारा टाइम थाखाया आरो ना दोनगोन दसे थानानै फुंजा लाइक होआखैबा लाइक मोनसे होदो आगै सना होनदों थेंक इउ आब' सना लाभ इउ टु बड' फानि हाय हेलौ मा खबर अननानै खोन्थाहरदो लाइक होआखैबा लाइक मोनसे होदो बड' आमेद जोंना अनला दाउसोमोन ओंख्रियाबो मालाय टेस्टिहाय नोंसोरासो आमेद नोंसिनासो टेस्टि जादों मालाय अनलाजों अनला ओंख्रिखौ आंबो जायखिजाया आङो अनलाखौनो मोजां मोनो आरो ना आङो जायखिजाया मिरामिसबाबो मोजां मोनो जायखिजाया अनला जाबानो मोजां मोनो हाय दिपालि सना होनदों जोङो आरबिया थेंक इउ आरबि आंनि लाइफआव जइन जाफैनायनि थाखाय लाइक होआखैबा लाइक मोनसे होदो आंहा दासो होनदों आरो ना सोराङा नंगौ नामा मिनु बसुमतारी हाय होनदों ना हेल' हारसिं जानानै गोदाव सोराव दा रावबो गैलाना जों आलासिबो जानो फैनायखाय हारसिं जाबाय नामा जोंहा ओंखामखौनो मोनजायाखै नोंहा फनसो हरलाबायबाय थादो मिनु मा ओंख्रि जाखो होननानै खोन्थाहरदो आब' आंहा आलासि जानो थांदों बहा आलासि जानो थांदों आरो ना हाबा जानो लिंनो फैदों एसे गोजानाव आरो ना स' आङो ब्लग लागोन सानदोंमोन ब्लगबो लानाय जायासै एसे आथुरैनो फैबाय ओमफ्राय दा साहा लोंखांबाय आरो ना ओमफ्राय हाबा जानो लिंनो फैदों हाबाया जानुवारिनि 25आव हाबा आरो ना सोरनि हाबा जेब्ला हाबा फैगोन ना अब्ला नुसिगोन आरो ना दा खोन्थाथ'ला सोरनि हाबा जायखिजाया हाबा जानो लिंफैदों आरो ना जानुवारिनि 25आव आरो ना हाबायाहाय नेनानै थादो हाबाखौ नायनो थाखाय हाबाखौ ब्लग खालामगोन नुगोन नोंथांमोना नेनानै थादो आरो ना आङो ब्लग भिडिअबो लाबोनो टाइम मोनथाराखै आरो ना बे साननैसोथ' खामानि मागोबो मोनफैबाय बिराद खामानि गोसा आरो ना लाइ लाफा ना एवनाय मा होनो हजाय डिस्ट्रिक्ट काकिनि आं नंगौ नामा गोथावलै नोंसिनानो गलापि ब्रह्म ब्लगा होनदों हाय होनदों हेलौ गलापि आब' मा ओंख्रि जाखो अननानै खोन्थाहरदो थेंक इउ आंनि लाइफआव जइन जाफैनायनि थाखाय आंहा होबाय आब' होनदों आरो ना नंगौ नामा थेंक इउ लाइक होनायनि थाखाय आं लाइक होबाय आब' होनदों आरो ना जोंहा आरटिया थेंक इउ लाइक दान आगै सना थेंक इउ आब' लाइक होनायनि थाखाय सना दिपालि मागोआव थांगोन दे नोंसिना अके फैबानो जाबाय गासैबो फैदो मागोआवहाय जोंनाव आलासियानो गोजाननिफ्रा फैनायाबो खाथि खाथिना फैजागोन आरो ना आंथ' तामुलपुरनि नालाय गलापि हाय होनदों आरो ना हेलौ आमेद आब' होनदों आरो ना आइ लाभ इउ आब' होनदों थेंक इउ आगै लाभ इउ टु लाइक होबाय होनदों जोंहा फुंजाया थांथ'नो हादे फुंजाया दसे था माने आं बारा टाइम थाखाया आरो ना ओमफ्राय थांसैबो दसे थानानै ओमफ्राय आं लाइभखौ दोननोसै ओरैनो बेलासिनि मा खालामना थानो होननानै फैबाय आरो ना जोंहा मानो दानखो आगै गुड लाइफ होदों दे बरिया जादों आगै होनदों आरो मा खालामना थानो होननानै ओरैनो फैलाबायबाय आरो ना आंनि मा होनो कमिनाआ
गोजानाव थांबायनो नंगौ नामा थालांबाय नामाथाय फरायनो सरि दे फरायनो थालांबायबा बिपुल गपि आलु मा होनो फुलकबि आलु ना नंगौ नामा टेस्टिलै फुलकबिजों ना आंबो मोजां मोनो आरोना ओमफ्राय सोर आरबिले आं बुं मा होनो फुंखासो दे होनदों आरोना नोंखौ सना होना होनदों नंगौ नामा जेबो नङा दे आंबो होबाय होनदों लाइक होबाय आरोना थेंकिउ दे लाइक होनायनि थाखाय आंबो होबाय होनदों थेंकिउ ना मा होनो दिजेन बसुमतारी ब्लग हाय हेलौ थेंकिउ नाइस होनदों आरोना स' मा होनो आङो मैया दाखालिसो नोंखौ लोगो मोनदों आरोना थेवबो दे आंनि लाइफआव जइन जाफैयो थेंकिउ आरोना नों दिनै भिडिअ गोदान होदोंना होआखैथाय आंथ' दिनै जेबो ब्लगबो होआखै जेबो भिडिअबो होआखै आरोना स्टेटासबो आं जेबो होनाय जायाखै आरोना थेवब्लाबो मा होनो नोङो भिडिअ गोदान होदोंबा आंनि फुराना कमेन्टआवबाबो मैयाफोरनि भिडिअ होनायफोरावबाबो कमेन्ट हरना दोनबानो जाबाय आं नायगोन आरोना मानो होनबा आङो नेटखौ एनिटाइम माने अन खालामनानै दोनबाय थाया नालाय जि दिना आङो अन खालामोब्ला नटिफिकेसना बिराद फैनानै स' थाङो आरोना ओंखायनो नायस्लाबगौ हाया कमेन्ट मोनोबा बेग नायनो मोजां आरोना मोखांखौ देखायब्रा आब' सना होनदों मोखांखौ दा देखायगोन र' लोगोफोरखौ नायदो इनो लोगोफोरा उन्दुना दोङो ओमफ्राय जलाय बिबार दोङो नै आरो सासेया ओइ सासेया उन्दुनानै मबाइल नायबाय दङ ओमफ्राय नै सासे इनिफ्राय नैबे आं होनलायलायदो आरो हेलौ हेलौ आंनि लोगोफ्रानो ओइ सोर नायना जोङो साथामबो फैदों आरोना बे बेबो फैदो ओमफ्राय सासेया उन्दुनासो दङ मबाइल नायगासिनो ओमफ्राय आंबो ओरैनो उन्दुनासो दंमोन आरोना ओमफ्राय दा जिरायफिनबाय नुवाखै दे इदि देखायसै दिपालि सना जोंखौ लिंहरा नामा हाबायाव होनदों लिंहरगोन दे लिंहरगोन फैबानो जाबाय गासिबो फैदो हाबायावहाय दे आगै आं थांथ'नोसै दे सम गैथ'वा होनदों आरो नंगौ नामा थेंकिउ रेन्ज खालामदे होनदों आं रेन्ज मारिनो रोङा आरोना हिन्दी नायनाङालै हिन्दी नायबाथाय कपिराइट फैया माने भिडिअखौ आपलड होबाथाय कपिराइट फैना होगोन आरो ना एसामिसाव फैगोबा बर'फोरखौ नायथ' मबाइल नायबाय दङ ओमफ्राय मा होनो दा हिन्दी नायनो होआखै आरो ना मानो होनबा आङो भिडिअखौ आपलड होयोबाथाय मा होनो कपिराइट फैना होबाथाय होगोन होआ नायनोसै कपिराइट फैना होबाथाय दानसिगोन आरो ना ओंखाम मोनजाथ'वाखै आरो ना दे फैबा दायो टाइम मोनबा फैबा रेन्ज मारिनो रोङालै फुंजा आङो बाय आगै नै अल फ्रेन्ड होनदों आरो ना थेंकिउ दसे सम नुजाफैदोंब्लाबो थेंकिउ आरो ना हाय फ्रेन्ड होनदों जोंहा मायो पदश्री मोसाहारि अफिसियेला थेंकिउ फ्रेन्ड लाइक होआखैबा लाइक मोनसे होदो आरो ना थेंकिउ दे आंनि लाइफआव जों जाफैनायनि थाखाय आं नोंनिखौ सापर्ट खालामना होखानाय आं नोंनिखौबो खालाम जोंहा मिनु आङो नोंनिखौ साबसक्राइब खालामखानाय दंखायो आरोना मा होनो भिडिअफोरखौसो मालाबा मालाबा नायनाय थाङा आरोना आङो बेखायनोसो माने भिडिअफोरखौ नायनो टाइमबो मोनाखै आरोना ओमफ्राय आङो दाबो नै ओरैनो आङो फुङावबो मबाइलखौनो लानाय थायाखै ओमफ्राय सोरनिखौबा आङो दसे नायदोंमोन खामानि मावबाय थानाय थाङो नालाय ओंखायनो आरोना आं नोंजों लोगोखा दे आंबो नोंनिखौ साबसक्राइब खालामखानाय गेजेर गेजेर नायोथ' आङो भिडिअफोरखौ आरो मालाबा कमेन्ट हरो आरो ना हाय बिउटिफुल होनदों जोंहा क्रेजिया थेंकिउ क्रेजि आंनि लाइफआव जइन जाफैनायनि थाखाय थेंकिउ दे क्रेजि आंनि लाइफआव जइन जाफैनायनि थाखाय मा होनो जोंहा मा होनो प्रकास बसुमतारी ब्लगा होनदों आरो ना हाय आब' आं बिराद गोबावसो इउटुबाव थाथारिया नंगौ नामा आंहाबो ब्लग भिडिअ होथारनाय जायाखै ना टाइमबो मोनाखै नालाय स' ओंखायनो ब्लग भिडिअबो लाबोनाय जायाखै आरो ओमफ्राय आंखौ सोरबा सोरबि होनदों आरो ना ब्लग भिडिअ लाबो होननानै आं दिनैबो मा होनो आलासि जानो फैनायखौ ब्लग खालामगोन सानदोंमोन आरो ना बेनिफ्राय ब्लगानो बानायनाय जायासै मानो होनबा टाइमबो मोनासै नालाय आंनो सना सासे होनदों आरो ना सोर सासेखौ नांगौ बे सासेखौ नांगौ ना बै सासेखौ नांगौ खोन्थाहरदो गस्ला गाननायखौ नांगौ ना दख'ना गाननायखौ नांगौ खोन्थाहरबानो जाबाय आरो ना क्रेजि आंबो हाबा जानो लुबैबायलै
आंबो नंगौ नङा हाबा जानो लुबैबाय दे जादो सोर सासेखौ नांगो खोन्थाहरदो कमेन्टआव खोन्थाहरदो दे मा होनो गस्ला गाननायखौ नांगो ना दख'ना गाननायखौ नांगो खोन्थाहरदो सासेया सानैबो मबाइलाव बेस्थ' आरो ना मा ओंख्रि जायामोन ओंखाम जाथ'वाखैनो हाबा जानो लिंनो फैदों ओंखाम जाथ'वाखै न'नि गिरिया मा होयो मिन्थिया साहा लोंखांबाय आरो ना ओमफ्राय फैनायाबो बा जोङो खैथा एथासोआव मोनफैदोंमोन आरो ना ओमफ्राय साहा था लोंखांबाय ओमफ्राय दा ओरैनो जिरायनानै दङ आरो ना आंबो हाबा इखौ फरायबाय आंबो हाबा जानो लुगैबायमोन नोंनि लोगोखौ सासे हर होनदों आरोना स' मोनगोन मानो मोना जानो सोर सासेखौ नांगो खोन्थाहरदो गस्ला गाननायखौ नांगो ना दख'ना गाननायखौ नांगो खोन्थादो क्रेजि नोंना आरबि इन्टारटेनमेन्टआ खबर मोनाखै नामा नोंनि लाइफखौ होनदों आरो ना जोंहा आरबि ब्लगआ आंनि आरबि इन्टारटेनमेन्ट आंनि आरबि इन्टारटेनमेन्टआ फैदोंना फैयाखै आंलाय मा मिन्थिगौ नाम्बारबो गैया बेनि नाम्बार थानायबासो लिंहरनानै लाबोनो हागौमोन आङो आरबि इन्टारटेनमेन्टखौ आरबि इन्टारटेनमेन्टआबो दा लाइभ फैगोन खोमा बेबो लाइभ फैबाय थायो नालाय स' आं मिन्थिया आरो ना फैगोन ना फैया मालाय सोरबा फैनो गोसोबा फैगोन आरो ना ओमफ्राय फैगौलाय माथो खालामनो जाय फैनो गोसो फैगोन सोरबा थांनो गोसोआ थांगोन थालांनाय गोसोआ थालांगोन आरो ना सोरबा थानो मोजां मोनैया रायलायनो मोजां मोनैया थागोन कमेन्ट हरगोन आरो ना ओमफ्राय सोरबा थानो मोजां मोना आंखौ रायज्लायनो मोजां मोना बे थांबाबो जेबो नङा आरो ना सोरबा फैयाबाबो जेबो गाज्रि मोना आङो रावबो सासेबो फैयाबाबो गाज्रि मोना आरो ना ओरैनोसो होना नायदों आङो माने टाइम पास आरो ना फैगोन ना फैया आरबि इन्टारटेनमेन्टआ मिन्थिया आङो बेनि नाम्बार गैया आंनाव क्रेजि नार्जारिया होनदों कपिराइट नांबाबो दाननो नाङा होनदों आरो नंगौ नामा आङो रोङालै आं ओंखायनो कपिराइट फैयोब्ला आङो दानो आरो ना आङो बेफोरनि बागै जेबो मिन्थिया नालाय आरबि इन्टारटेनमेन्टआ फैबाय नै जोङो आरबि ब्लग आंहा दासो सफैबाय गाइसमोन होनदों आरो ना आरबि इन्टारटेनमेन्टआ आरबि इन्टारटेनमेन्ट थेंक इउ आंनि लाइफआव जइन जाफैनायनि थाखाय लाइक होआखैबा लाइक मोनसे होदो आरो ना अननानै प्लिज होबाय दे आं लाइक होनदों आरो ना जोंहा नै पदस्रिया थेंक इउ लाइक होनायनि थाखाय फुंजाया मा हरदोंमोन दानबाय लाइक दान होदो जोङो आरबि इन्टारटेनमेन्टआ थेंक इउ तामुलपुर बहानि आगै होनदों आङो तामुलपुरनिनो आरो ना तामुलपुर खाथिनिनो जारखना होनो आरो ना जोंना गामिया नोंबो तामुलपुर खाथिनि नामा आब' अननानै खोन्थाहरदो मिनु बसुमतारी हेलौ आरबि आंहा दासो होनदों नै जोंहा आरबि इन्टारटेनमेन्ट थांबाय ना मायो थाङाखैबा मा होनो माबाया फुंजाया नोंखौ माबादों आरो ना मनिला मा जाखो नोंना होनदों मनिला डिउटियाव थांदों खोमा मनिला लोमजाबाय थादों आंना हिर'आ डिउटि थांदों खोमा मैया लोमजानानै मैया थाङाखैमोन खोमा डिउटियाव मैया दाख्लैमोनथाय डिउटियाव थाङाखैमोन आरो ना आं मिन्थिया मनिला डिउटि थांदों ना मायो आंखौ खबर हराखै आरो ना दिनै मिन्थिया मेसेज खालामाखै फन हराखै आरो भिडिअबो गोदान होआखै थामायथाय मनिला मिन्थिया आरो ना कबिता मा एथ' दाउ मायो दाउरै रा दिपालि लोगो मा जादों बेलाय मा होनखोथाय आङो कबिता बुजि मोनाखै थेंक इउ आंनि लाइफआव जइन जाफैनायनि थाखाय कबिता लाइक होआखैबा अननानै प्लिज लाइक मोनसे होदो हाय फुंजा होनदों जोङो आरबि इन्टारटेनमेन्ट दिनैलाय नोङो लाइभ होगोन ना होआ अननानै खोन्थाहरदो लाइक होआखै लाइभ फैगोनबा दा फैदो आरो ना नोंनि खाथिनिखौ होनदो आरो ना खाथिनि एसे मोखांखौ देखायदो इथिं सना नै जोंहा सनाया मिनिबाय थादों फुंजानो दे एक्टरसेया ओइ सासेयाबो मिनि हरगासिनो गोसोराव थानाय मिनि हरगासिनो दङ आरो ना नै खोन्थिबा क्रेजि पसन जादोंना जायाखै खोन्थाहरदो आंनि बे मा होनो थामनेलाव होना दोननायानोना आरो नोंनि गार्लफ्रेन्डआ स' फसायदोंमा नायदो थामनेलाव होना दोननायानो आरो ना सिनाय मोनदोंना मोनाखै क्रेजि अननानै खोन्थाहरदो सिनायदोंना सिनायाखै गोजोन्थों होनदों जोंहा जोंदाव कमिटि अफिसियेला थेंक इउ जोंदाव आंनि लाइभआव जइन जाफैनायनि थाखाय लाइक होआखैबा लाइक मोनसे होदो अननानै प्लिज हाय कबिता होनदों जोंहा आरबि इन्टारटेनमेन्टआ कबिताखौसो सोंबाय आरबि इन्टारटेनमेन्ट ओंखाम जाबायना जायाखै क्रेजि ओंखाम जाबायना जायाखै कबिता मा ओंख्रि जाखो अननानै खोन्थाहरदो जोंदाव मा ओंख्रि जाखो अननानै खोन्थाहरदो हा दासो सफैबाय आदा आरबि इन्टारटेनमेन्टआ होनदों आरो ना औ दासो सफैबाय औलै आरबि होनदों जोंहा मिनिबायसो सानैबो मिनिलायबायसो आरो ना आरबिनो सोर सासेया सासे इन्टारटेनमेन्ट सासे ब्लग आरो ना
मिनिबायसो ओइ दिपालि दाउ खिथु जानो आयु थैगोनलै आं दाउ खिथु जाया एबा दाउ खिथुआ मोनामसोयो दाउ आं दाउ खिथु जाया आयु थैगोन आं दाउ खिथु जायाहाय मामि थैगोनहाय कबिता आं दाउ खिथु जायाथ' नोंसोर दाउ खिथु जायो खोमा ओंखायनो नोङो पेल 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 रायलायनो रोंगौ आरो ना सोर सासेया बिउटिफुल सिन नायनि लोगोआ होनदों आरो ना स' सासेयाथ' प्रफाइलाव नुखाबाय माने प्रफाइलनो सरि मा होनो बे माबायाव थामनेलाव नुदों आरो ना ओमफ्राय सासे उन्दुना मबाइल नायबाय थादों आरो ना दा देखायगोन दसे उनावहाय गान खननो थिनहरदो रायजोफोर होनो आं गान खननो रोङा आं बैसागो गान खननानै मैया जोंहानि मामिया फैना होबाय इनिफ्राय सोर मा सोरजोंबा फन रायलायखो ना मा गान रोजाबाय थाखो होनदों आरो ना जि मिनिथावनासो ओमफ्राय आङो सिरि सिरिसो रायलायबाय ओमफ्राय दसे थानानै आरो जोंहा बाबाया फैना होलायबाय आरो ना ओमफ्राय लाइभखौनो दोनस्राबाय कल फैदों एसे बिजि आं होनो आरो ना दे रायलायग्रो हाय क्रेजि होनदों जोङो आरब इन्टारटेनमेन्टआ क्रेजि खोन्थाहरदो मा खबर मा खौरां एस बि हाय आब' सना होनदों आरो ना थेंक इउ आगै आंनि लाइफआव जइन जाफिननो थाखाय लाइक होगोबा लाइक मोनसे होदो हाय आदा आरब इन्टारटेनमेन्ट आरब इन्टारखौसो होनखो ना ब्लगखौसो होनखो मिन्थिया आरो ना 2 मिनिटनि उनाव फैफिनो फैफिनबानो जाबाय ओमफ्राय दा लोगोखासो लांगा गाननायखौबो देखायगोन आरो ना दा बिसोरो मबाइल नायथ'दो जोंहा क्रेजिया नायनो क्रेजि दसे थाथ'दो इन्टिजार खालामदो आरो ना आयौ थैगोनहाय आरो मा होनखाया रानिसोलाय लाइक होबाय थेंक इउ आरो ना दिपालि किस मारि हरबाय होनदों आरो थेंक इउ दे आरबि आंखौ किस मारि हरनायनि थाखाय आयौ थैगोनसो गस्ला गाननायखौ नांगौमोनलै आब' होनदों आरो ना स' गस्ला गाननायखौबो मोनगोन दख'ना गाननायखौबो मोनगोन आरो ना सिंगेल गोजा दा दसे उनाव मोनगोन नाम्बारखौ थाबाय था दा दसे उनाव नाम्बारखौ हरखा मागोन सिरिनो हरगोन आरो ना आङो ओमफ्राय फेसबुकखौबो खोन्थानोसै मा नामफोरखौ सोंदो सोर सासेना मा नाम दा खोन्थागासिनो दङ आङो जानो जोंनि ग्रुप प्रडाक्टखौ बुंना होलाय नंगौ नामा आरबि अके नै जोंहा जायफोरा आंनियाव दा 13 जन दङ आरो ना JMR ग्रुप प्रडाक्टनि माने चेनेलखौहाय अन्नानै प्लिज साबसक्राइब खालामना होदो गासिबो थानायखिनिया भिडिअखौ नायबानो जाबाय आंबो नायदोंमोन जोंनि तामुलपुर पार्कआवनो लानाय आथा दङ आरो ना स' आं नायदोंमोन निकि दङ ओमफ्राय मोनसे कबिताबो नुदों आङो ससे कबिताया मालाय फन रायलायसै सोरदोबा फन रिसिभ खालामा होननानै बुंनाय नुदोंमोन आरो ना कबिता थांबाय ना मायो नोंनि सर्टनि माबाखौ नायदोंमोन आरो ना बुंनानै होबाय दे जा सोर खालामाखै खालामबानो जाबाय सार्च खालामनानै फैयो आरो ना आङो दाख्लै साबसक्राइब खालामना होनानै गासै भिडिअखौ नायजोबदों आङो ओमफ्राय मोनसे नामा कमेन्ट हरदों आरो ना कुमरिकाटा कुमरिकाटानि नामा जोङो कुमरिकाटायाव दुर्गा फुजा नायनो थांदोंमोनथ' आब' नों कुमरिकाटानि ना कुमारिकाटा मा गामिनि अननानै खोन्थाहरदो शिलं टेलारा होनदों हाय होनदों आरो ना हेल' टेलार अननानै प्लिज लाइक होखोबा लाइक मोनसे दिपालि मा गामिनिमोनलाय होनदों आङो तामुलपुरनि आरबि इन्टारटेनमेन्ट नोंथाङा लाइक होगोन होआ अननानै दा खोन्थाहरदो लाइक दान फ्रेन्ड होनो थेंक इउ मा ओंख्रि जाखो दिपालिनो ओंखाम जाथ'वाखैनो आरो ना आङो आलासि जानो फैदों हाबा जानो लिंनो फैदों आरो ना स' ओंखाम मोनजाथ'वाखै दा जागोन आरो ना माने ओंखामखौथ' बिसा खुरना होनो नागिरदोंमोन नाथाय न'आवबो जाना फैबाय ओमफ्राय बेयाव फैनानै साहा लोंबाय नालाय ओमफ्राय ओंखाम उखैथ'वाखै नालाय ओंखायनो जाथ'वाखै आरो ना न'आव दं नामा होनदों आं न'आव गैया आलासि जानो फैदों गीता टीवी ब्लो 18 लाइक शीस थैंक यू लाइक देने के लिए थैंक यू मेरी लाइफ में आने के लिए थैंक यू और भी कविता माँ अंक्री जाकर होनदों कविता न्यू फ्रेंड ओके मेरे वीडियो में कमेंट दे देना तो मैं बैक करूँगी जब टाइम मिलेगा ना तो मैं बैक दूंगी यार ना श्योर मैं बैक दूंगी मेरे वीडियो देखकर कमेंट दे देना रूपा
Hi, hello, sis, कैसी हो? तो आज वीडियो देखा था मैंने तुम्हारा वीडियो को कमेंट दिया था मैंने दीपाली न्यू कंटेंट मादि ओके मैं सब्सक्राइब कर दूंगा आरबी हाय होनदों नै जोंहा आरबी नोंखौ रुपाया आरडि हाय होनदों नामायथाय जोंहा दालि आलु कबि भाजा आरबि सार होनदों नै जोंहा दानो नायनोसै लाइभखौ होनदों आरो ना दानो नायनोसै लाइभखौ नों मा होनखो आरबि इन्टारटेनमेन्ट दानो होनोसैसोनखो ना माखोसो होनखो बुजि मोनासै आङो गिता हाय उथा आत्ता होनदों ओइ आं बुजि मोनाहाय बेफोरखौ कबिता गोथावथार होनदों आरो ना आरबि इन्टारटेनमेन्ट मा ओंख्रि जाखावनानै खोन्थाहरदो क्रेजि मिनिनाया डेन्जारलै नोंना दिपालि होनदों आरो ना औ मिनिनाया डेन्जारसो आंना आरबि ब्र हाय होनदों आरबि ब्र बिजि आं बेफोरखौ रोङाहाय आरबिया मा ओंख्रि जाखो होनदों आरो ना हेलौ हाय रुपा हेलौ खबर कैसा है मेरे तो अच्छा है आरबि इन्टारटेनमेन्ट दिनै लाइभ फैया नामा होनदों नै जोंहा फुंजाया सोंदों अन होनदों जोंहा नोंनि मिनिनायखौ जोबोर मोजां नाङोलै माने मिनिनो ओंखारो आरो ना आंबो किसआ एसे होनदों आरो ना स' नोंखौलाय आंलाय माने किस होनांगौ जोंहा आरबि इन्टारटेनमेन्ट आंखौ किस हरबाय नालाय ओंखायनो आंबो हरफिनबाय आरो ना थोद फाग्लि मा होनदों दे जोंहा आरबि ब्लग जोंहा माबायदि मिनिनांगौ अननानै खोन्थाहरदो आरो ना सोमखोर ओइ दिपालि दाउ खिथु जानो आयौ आं दाउ खिथु जायाहाय नैबे सासेया जायो दाउ खिथु नोंबो जाया बेबो दाउ खिथु जाया आरो ना आं दाउ खिथु जायाहाय कबिता मा दाउ खिथु जायो दाउ खिथुआ मोनसे आं जाया आरो ना मोनबाबो गारगोनसो आं खस्थाखै आं दाउ खिथु जामारा माने मोनामनाय मोनो आङो बोरमा सालाय जानांगौ होमबानासो पेल पेल जायो आरो ना खुगायाहाय फाग्लि दिपालि लोगो एमान दावरे आं खिना मा होनो खोनासंनो हाला होनदों आरो नंगौ मा कबिता माने आङो सानफ्रोमबो माने मिनिनानै थानो लुबैयो आरो ना माने दुखु जानानै थानो लुगैया खिन्थु मालाबा सम सम माब्लाबा दुखुबो जायो आरो ना थेवब्लाबो आं फ्रायानो माने मिनिनानै थानो लुबैयो आरो ना सानफ्रोमबो खुसियाव थानो लुगैयो माने बिदि दोङोबाबो गैयाबाबो बिदि माबाया आरो ना ओमफ्राय खिन्थु सोरबा आंखौ फंसे माबा मोनसे दुखु मोननायनि गाज्रि फंसे एसे बुंबानो माने बिराद दुखु मोनो आरो ना गोसोआव आंखौ रायलायलायना फंसे खोथायावनो आङो दुखु मोनो आरो जोंनि मामि बाबानि बागै सोरबाफोर माबाफोर गाज्रि बुंबाय एबा सोरबाफोर माबायोबा बुङोब्ला दुखु मोनो आरो ना ओरैनोथ' आङो सानफ्रोमबो मिनिनानै थानो लुबैयो माने जेबो आङो जेखौबो बांद्राय इदि गोसोआव दुखु लाया आरो ना ओंखायनो आङो माने मटि होननानै बुंनांगोन राननो रोङा आरो ना माने सानफ्रोमबो मोनजाबाबो मोनजायाबाबो हेपि थायो आरो ना दिपालिया खुगा गुवार सिथारबाय होनो आरो ना खुगा गुवार सिबाथ' मिनिनाय जाया आरो ना बा भद्रेसर बर' हाय आब' होनदों आरो ना थेंक इउ आगै आंनि लाइफआव जइन जाफैनायनि थाखाय लाइक होआखैबा लाइक मोनसे होदो भद्रेसर आइ एम बिआर हिट खा आब' होनदों आरो ना थेंक इउ आगै आंनि लाइफआव जइन जाफैनायनि थाखाय नोंना भिडिअ दङ ना गैया आं दिनैसो गोदान बायदि मोनदों आरो ना भद्रेसराबो गोदानसो आंनि लाइफआवहाय आङो बिक्रम होनो नंगौ नामा थेंक इउ आगै बिक्रम आंनि लाइफआव जइन जाफैनायनि थाखाय थेंक इउ दै ओमफ्राय आं थांबायहाय दिपालि लोगो सना मानो थांनांगौ आंनि मिनिनायखौ खोनासंनो बाबाय नामा दे मिनिना थामनेलनिखौ नांगौलै होनदों आरो ना स' थामनेलनिया लंपेन्ट गाननायानो नालाय स' खोन्थिबाय आरो ना दा दसे उनाव खोन्थिबावगोन दसे थानानै अके भद्रेसरा होनदों मिनिबाय आरो भद्रेसरा आं भद्रेसरखौ सिनाय मोनासै आरो ना सोरमोन आंनोबो किसा एसे होनदों जोंहा दे दा नोंनो सनायासो हरनांगौ दा हरगोन बेबो नोंनो किसखौहाय बिबारि हरदो खनसे माल' होनगोनसै क्रेजि नोंनो हरबाय खोनादोंना खोनायाखै मिथिला आरो ना हाय मा होनो गिथा रिबि कन्टेन्ट मेरि नानु मारिस्टे प्लिज नै आं आरबि इन्टारटेनमेन्ट बायदि गुबुन जाथि हाय आब' होनदों मिउजिक बर्डआ थेंक इउ आगै आंनि लाइफआव जइन जाबोनो थाखाय आयु हालाहाय आं होनदों आरो ना मिनिनायखौ हाला ना माखो पदश्री
आङो थारमाने मिनिनो हायो आरो ना माने आङो सानफ्रोमबो मिनिनानै थानो लुगैयो दुखु जानानै थानो लुगैयो आरो ना ओंखायनो आं माने टेनसन फ्रि जायो आरो ना माने गुबुनफोर बायदि आङो दुखु थाबाय थानो गोसो जाया आरो ना ओंखायनो माने राननो रोङा खोमा मोदोमाबो जाबाबो जायाबाबो कुमरिकाटा खाथि जिनिर कलेजनियाव नंगौ नामा आरबि ब्लग मानो दानखौ अननानै खोन्थाहरदो प्लिज फावदुरस्रि लोगो खालामदो दे प्लिज होनदों स' खालामदो आङो माबा होनो रेन्ज मारिनो रोङा आरो ना स' ओंखायनो आङो माबाया आरो ना रेन्ज मारिना होआखै सरि दे रेन्ज मारिनो रोङाखै आरो ना आङो नाइस लोगो आंनि फारसे होनदों आरो थेंक इउ मिनुटि ब्लग थेंक इउ दे आंनि लाइफआव जइन जाफिनदों हाय फ्रेन्ड मा खबर होनदों तामुलपुर मा पार्कआव होनदों तामुलपुराव मा पार्क मोनलाय खोन्थालाय तामुलपुरानो दा तामुलपुर मा पार्क होनोमोनलाय रुबिना खोन्थालाय जायखिजाया मथंगाफुरियावनो आरो ना मथंगा सक खाथियावनो आरो ना दैमा दङ बेयावनो आरो ना माबा मा होनो क्रेजि कृष्णा हाय फ्रेन्ड मा खबर होनदों मोजां कृष्णा नोंहालाय मा ओंख्रि जाना फैखो थेंक इउ दे आंनि लाइफआव जइन जाफैनायनि थाखाय थेंक इउ दै क्रेजि जोंना तामुलपुर पार्कआनो आरो ना माने मथंगा खाथियावनो आरो ना हाय आब' दिपालि होनदों जोंहा जेसिया थेंक इउ आंनि लाइफआव जइन जाफैनायनि थाखाय लाइक होआखैबा लाइक मोनसे होदो अनानै प्लिज आरबि इन्टारटेनमेन्टआ बबेयाव किस खालाम हेले नोंखौ एफा होनदों आरो ना स' आरबि इन्टारटेनमेन्टआ आंखौ खावलायावसो खालामगोन ना बहा खुगायावसो खालामगोन मिथिला नै मिनिसोबाय बिसोरो सोरो मिनिसोबाय आरो ना बहा खालामखो होननानै आरबि इन्टारटेनमेन्ट मिनिटि लोगो खालामहरो दे प्लिज होनदों हाय गाइसमोन होनदों जोंहा जेसिया मोखांखौ देखाय आब' होनदों आं मोखांखौ दिनै देखायथ'ला ना मायो आं माने बिराद मिनिबाय आरो ना बेनि लाइफआव थैगोनसो आरबि आंनि लाइफआव थैगोन नामा मानो थैनांगौ जाखो आरबि इन्टारटेनमेन्ट नाइस आब' नोंनिया मजा जाखायो होनदों आरो ना जोंहा आइ एम बियारा थेंक इउ आगै आंनि लाइफआव जइन जाफैनायनि थाखाय आरो आंनि लाइफआव इन्ट्रेस्ट मोनोबा आरो ना थाबैनो फैगासिनो दं गोदान सापर्ट फिलिम कबिता मेदामबो दं नंगौ नामा आङो मोनसे कबितानि नुदोंमोनथ' कबिताया मालाय हेलौ हेलौ माने फन नाङै ना मायोमोनथाय बेखौ नुदोंमोन आरो ना कबितानि आङो बेलेगाव आं कबिता नुवाखै दे ओमफ्राय बे मा होनोमोनले निकिनिखौ नुदों आरो ना एबारबो कबिता दङ नामा नायो दे कबिता आङो हाय दिपालि लोगो लासै लासै रायलाय हाय आंखौ खोनासंनो हाला आं नंगौ नामा सरि रुनुमनि रुनुमनि मा होनो आयु थांजोब्बाय दांहाय मानसिफोरा रुनुमनि हाय हेलौ कि खबर भाल खबर लाइक दान थेंक इउ दा फैगोन आरायतायाव लाइफआव होनदों आरो ना वाव मालाय आदा दिनैसो बोरमा होनदों आरो ना नायनांला मा आंनि माबानो नामाबाय खोनायलाय आरबि इन्टारटेनमेन्टनिखौ नायलाय रेन्ज मारिनाय जादों ना जायाखै जादो दे ओमफ्राय देलाय थुना होलायलाय खनसे मा होनोथाय र' दै क्रिजि नों मोखां देखायाबा लोगोखौ देखायबाय था होनदों आरो ना नायलाय आंनि लाइफखौ नायलाय दा देखायगोन दे देखायगोन दे दा मोखांखौहाय रुनु र' दै मालायनो मेथाइ बोलायलायो आंनि लाइफखौ सार्च खालामब्रा
फैयाखै इनथ' आं माबादों दिपालि बर'लिले नैले इनथ' फैयाखै आं माबादोंमोन नैले दासो फैदों र' र' सोलाखै खोनादो गोसानो ए ओमफ्राय दालाय मायाव थुनांगो दानाबा जालासो मा खालामनांगौ आयु बाला आयु आं रेन्स मारिना होनो नायदोंमोन आरोना जायाखै मा नेम लोगोना नोंनाखौ खोन्थालाय होनदोंमोन आंनि लोगोनि नेमाहाय सासे बिबारि सासे रुबिना ओमफ्राय बे फैनो नाना रानि आरोना फार्स्ट टाइम लाइफ नोंनि लाइफआव होनदों आरोना थेंक इउ रबिता दैमारि थेंक इउ दै ओमफ्राय हाय रबिता होनदों जों आरबि इन्टारटेनमेन्ट आदा सना फैदो हर ब्लु रेन्ज मा होनो फोरोंनाङा सना मा होनखाथाय नोंना नों रेन्ज मारिना मिन्थियालै आरबि इन्टारटेनमेन्टआबो खोन्थाहराखै दस' माथो आरबि इन्टारटेनमेन्ट आदा अनना फोरोंहर ब्लु रेन्ज मा होनो इयो बोरै खालामोना ओइ रबिता लोगो मा ओंख्रि जानाय फैया होनदों आरोना रलै आं रेन्ज मारिनो रोङाखै मा जाखोथाय खालामना होना नायदोंमोन माथो जालान्दां जासिगोन नामायथाय नायलाय सोरनिया जाखोथाय मिन्थिला आरोना खालामना नायदों आरो दै कबितानिखौ खालामना नायनो खनसे रोङाबो मायाबो आयु मा जाखोथाय नायदो दानाबा सोर जाखो आरबिन माबा नायदो आरोना आं खालामना नायदो दै गासैनिखौबो खालामना होनि खनसे नायदो नोंथांमोना जादोंना जायाखै आयु जागोनासो थाया जाखो माथो जालान्दां आयु माबोरै जाखोथाय आं खालामना नायदोंमोन आरोना स' जादोंना जायाखै रोंलाबो मालाबो रोंलाहाय माथो माबोरै जाखोथाय आं मिन्थिला आरोना बोरै खालामगोनथाय औ जागोन दे आरबि इन्टारटेनमेन्ट नोंनिखौबो सापर्ट खालामहोदों आरोना स' बोरै खालामोथाय आं रोंला माथो नों मोखांखौनो देखायाखै दै मति होनदों आरोना मोखांखौ देखाया आङो नोंसोरो ओरैनो मतिखा आरो नोंसोरो मति होनना बांद्राय मति जाबा हौवाखौनो मोननाय नङा आं दोनथ'बाय आगैनो अके जेबो नङा ब्लुखौ नुनाय मोनदों होनदों आरोना बिबारिखौ नुनाय होननाय बायदि मोनदों बिबारिया गोसोम गाननाया बिबारि ओमफ्राय दख'ना गाननाया रुबिना आरोना बहाबा नुदोंबो जानो हानाय ओमफ्राय ओसबि ग्रेजुवेसना होनदों हेलौ मेलौ गाइस होनदों आरोना थेंक इउ आं रोंलाहाय मा बोरै जागोनथाय जादोंना जायाखैथाय आं मिन्थिलाहाय बोरै जाखोथाय रेन्ज मारिनाया जाखोना जायाखैथो आं रोंलाहाय मा रोंलाहाय आङो बोरै खालामोथाय थालांजोब्बाय आंना फरायनायानो बिबारखौ नुनाय बायदि रुनुमनि
बेदरलि मय माने आं हारसाफोरखौ दे भाले मानो ओंख्रि जानाय दिपालि लोगोन सना होनदों आरो ना स' कबिता ओंखाम मोनजाथ'वाखैनो आरो ना स' दा जागोन दसे लायफोर सोर फरायनो माहाय थालांजोब्बाय दां दे फरायफिननि आरो ना फार्स्टनिफ्रायहाय कबिता ओंखाम जाथ'वाखै आरो जोंहा ओंख्रिया कबिताजो आलु होदों आरो नंगौ नामा क्रेजि कबिताजो आलुसो जाबाय नामा नोंहा हायनो जोंहा आरबिया मा जाखो होनदों आरो जेबो जायाखै आं माने रेन्स मारिनो सोलोंदों आरो ना ब्लु खालामनो सोलोंदों नाय माने रोङाखै दे ओमफ्राय आं खालामना ट्राय नायबाय थादों आरो ना मा जाखो होनदों जेबो जायाखै जाबाय फोरों हरबाय आं होनदों आरो ना कमेन्ट हरलायदो गाइसमोन होनदों जोङो आरबिनटारमोना आब' आंनो बेलेन्स सोना हरलाय 239हाय नि आब' अननानै आंहा नोंनि नाम्बार गैया आगै नाम्बार थानायबा सोनानै हरनो हागौमोन आरो ना स' नाम्बार गैया हरनो हागौमोन स' दा नोंनि नाम्बार गैया नालाय कन्टेक्ट जाबाय आंना होनदों आरो ना कन्टेन्ट जाबाय आंना होनदों आरबिया माखौ कन्टेन्ट जाबाय होनखो मिथिला अके एम आर मिस्टार आरबि इन्टारटेनमेन्ट होनदों आरो ना आरबि फोरोंहरबाय होनदों आरो ना जोंहा आरबि इन्टारटेनमेन्टआ रेन्ज काम आर एस काम प्लिज होनदों मा खालामदों बिसोरो मा ओंख्रि जाखो होनदों आरो ना स' ओंख्रिया जाथ'वाखै दा मा ओंख्रि मोनजागोन मिन्थिया आरो ना अके होनदों जोंहा माबाया क्रेजियाहाय हाय होनदों जोंहा प्रबिना हेलौ हाय प्रबिन होनदों आदा आरबि इन्टारटेनमेन्ट नोंखोसो खालामबाय रा हुवाखाय होनदों आरो ना स' नोंखौबो खालामगोन दे गासैखौबो खालामगोन कमेन्ट हरलायबानो जाबाय गासिबो सोर सोरनिखौ खालामनांगौ खोन्थाहरदो 15W आंनियाव दिनैसो नुलायबाय हाय नोंखौ बहा खारामोन एसेबां लाइभआव फैयाखैमोन मालाय आंनि 15Wआ प्रफाइलखौबो सोलायबाय सिनाय मोन्दों थेवब्लाबो आरबि मा जाखो दिनै होनदों आरो ना बिबारि सनानो बिबार सनाया बाहेराव थांथ'दों आरो ना हाय दिपालि होनदों जोंहा ब्लग आसामा हेलौ कि खबर भाल कियानो जागा खालि बिबारि नों हारसा रायज्लायना होफैलाय दसे आं हारसा रोङाहाय आरबिना जानाय होनदों आरो ना मा ओंख्रि जाखो फ्रेन्ड होनदों जोङो ओंखाम जाथ'वाखैनो हाबा जानो लिंनो फैदों आरो बिबारि हारसाखौ फरायना फैलाय आं हारसा रोङा जाब्बा होनदों आरो ना बिबारिया बहाबा खारबाय बोग्रि जायोनो बाबाय आं होनदों आरो ना क्रेजिया माखौ बाखो क्रेजि थानोसो बाखो ना माखो नोंनि बिबारिया बाहेराव बैग्रि जानो थांदों आरो ना दा फैबाथाय खोन्थिनोसै आरो ना मानसिखौहाय आं रेन्स मारना होनो रोङाखैसो ना मायो मिथिला आरो ना मा खबर होनदों मोजां नोंहालाय मा खबर अननानै खोन्थाहरदो लाइक होआखैबा लाइक मोनसे होदो निउ काम होनदों दुस काम होनदों आदाया मा होनो बादारनाथ खालाम होनदों मा होनखाथाय आं अन होनदों हाय होनदों क्रेजिया अन होनदों आंनि बदल बिबारिखौ किस खालामना हो खनसे आंनिफ्राय दिपालिनो बिबारा नोंखौ खालामखांबायथ' नों खोनायासै खोमा आरो ना मायो CVB होनदों माबा होननाय जाथों आं हारसाफोरखौ बारा रोङाहाय आंनो बेलेन्स सोना हरलाय आब' अननानै होनदों दे नाम्बारफोरखौ हरना दोनजोब गासैबो आङो गासैनोबो सोनानै हरगोन आरो अन होनदों जोंहा आरबिया रङिया मरकट ब्लक आसाम मरकट टु रङिया तामुलपुर हाय ब्लग होनदों फ्रेन्ड गैयाबा फ्रेन्ड जालायना लादो जाय लोगो गैया दा
खनसे मिनिबावदो दिपालि होनदों आरोना माबोरै मिनिनांगौ अननानै कमेन्ट हरदो बोरै मिनिनांगौ होमबानासो मिन्थियोना बोरै मा होनो मिनिनाया होमबानासो मिन्थियोना मा होनो मोनसे कमेन्ट हरदो फानि टाइपनि होमबानिया मिनिना होनोसै आङो होमब्लासो मिनिनो हागोन नालाय बायाखै होनदों आरोना दे मिनिथावनानि मोनसे कमेन्ट हरदो इनि उनावहाय आङो मिनिनानै होनोसै आरोना ओंखारथ'नोसै लोगोफोर आं ओंखाम जानोसै दे नंगौ नामा मा ओंख्रि संखो खोन्थाहरदो अननानै दे सोर सोर दङ बिनानाव मा खबर होनदों जोंहा दिदोमा मोजां नोंहालाय मा खबर सल' खनदो दिपालिनो मा गान खननांगौ दे खोन्थाहरदो एम डि कभारा ब्लगा आइ लाभ इउ होनदों आरोना प्रिन्स हाय आब' निउ फ्रेन्ड होनदों अके थेंक इउ आंनि लाइफआव निउ फ्रेन्डनि थाखाय दे क्रेजि मा गान खननांगौ खनसे खोन्था बिबारे गान रोजाबनिफ्राय खनसे मा गान रोजाबनांगौ खोन्थाफैलाय आं लोरफोरखौ रोङाहाय फैब्रा मिहि मा होनो हि मिनिब्रा होनो बोरै मिनिनांगौथाय दे दा माबानोसै आरोना स' बोरै खनगोनथाय दा मोखां देखाय होनदों आरोना दे मोखांखौ दा देखायगोन दे मा ओंख्रि जाखो होनदों आरोना कमेन्ट हरलायदो गाइसमोन आं मोखांखौ देखायनो बोरै देखायनोथाय लाजियो आरोना मोखां देखायनो दा देखायगोन दे बिबारनिखौबो देखायगोन बागुरुम्बा आं बागुरुम्बा रोजाबनो रोङा बेलाय बैसागुफोरखौसो रोंगो आं माने बिबारि समायना बिबारिया के एन ब्लगा होनदों बिबारिया समायनाखा होनदों आरोना स' बिबारिया आंनि प्रफाइलाव थानायानो आरोना मा के एन मा खबर होनदों नै जोंहा स' माथो रेन्ज मारिनायालाय जायासै दांहाय दे सोर सोर दङ होननानै कमेन्ट हरदो नौजोन सालाय दङ दे मा गान खनांगौ खनसे कमेन्टदो मा होनो खोन्थादो आरोना मनिल थानाय दासो दिपालि सं खनबायमोन मनिला मालाय दिपालि गानखौ खनो नालाय बिबार नोंनि लगा माबायदिमोनहाय माइबासो नोंनि लगा मारिनो रोङा आङो रेन्ज मारि होनगोन दे मारिगोन दे ओमफ्राय जादोंना जायाखै आं मिन्थिया आरोना ओइनै नायदोंमोन आङो खुलिलाय मोसादोंमोनहाय बिबारिया इमान माबायो जायाखै ओंखायनोथ' र' सोलोंहांदोंमोन बेनिफ्राय जादोंना जायाखैथाय ओमफ्राय आरबि थांबाय ना मायो जोंहा अननानै फन खालामलाय आं रोंला माथो गटु चेनेलानो ओंखाराखै माथो प्लिज जोंहा अननानै खनसे फन खालामदो माथो गटु चेनेल ओंखाराखै दा 15 डाब्लिउ मा खबर होनदों जोंहा जोंना जाबाय होननानै बिबारिया गटु चेनेलानो ओंखाराखै अनलि रेन्जल' मारिनाय जाना दङ बेखौलाय बोरै खालामो आरबि थांबाय ना मायो जोंहा थाङाखैबा खनसे फन खालामलाय ब्लु नुदों बानो जाबाय नंगौना आं मिन्थियाबा दा बोरै खालामनांगौथाय ओमफ्राय नों मा गामिनि आब' होनदों आङो प्रिन्सेस आङो माबानि आरोना तामुलपुरनि ब्लु नुदों बानो जाबाय ब्लुआथ' जाबाय र' ओमफ्राय आं बिबारनाव नायदोंमोन गटु चेनेल ओंखाराखै इनिखाय आं मानि जादोंना जायाखै आं मिन्थिलाय लांला आरोना आरबिया थांबाय ना मायो प्लिज अननानै खनसे फन खालामदोरा तामुलपुर बाजार माब्ला फैगोन होनदों जोंहा 15 आङो गाबोन थांगोन गाबोन सुक्रुबार आं गाबोन थांगोन तामुलपुर बाजारावहाय हाय फ्रेन्ड होनदों जोंहा मा होनो हाय फ्रेन्ड होनदों आरोना नायदोल' आं कमेन्ट हराखै होनदों आरोना माया रायदाव मिस्टार रायदाव अफिसियेल आरो ब्लु गरिलु बानाय होनो आरो इन्टारटेनमेन्टआ थांबाय ना मायो अननानै खनसे फन खालामदोरा आं रोंला जाला माथो नायखोसो ना माखोसो थांखोसो ना माखोथाय एस बसुमतारी मा खबर होनदों आंनाबो तामुलपुरनि मा गामि होनदों आंना तामुलपुर जारकनानि आरोना
आं तामुलपुर जारख'नानै दे सोर दङ कमेन्ट हरदो मा ओंख्रि जाखो बाजै सना होनदों आरोना ओंखाम जाथ'वाखैनो चेनेल नेमाव टु ओमफ्राय माकानसा फैगोन ओमफ्राय माकानसा अपेननि प्लास नि अपेनआव थुबानो ब्लु जागोन ब्लुआथ' जाबाय बेनिफ्राय मा होनो मालायफोरनि बायदि मा होनो गु टु चेनेल ओंखाराखै नालाय बिदि खालामना होनो नायदोंमोन आरोना आङो क्रेजि गटु चेनेलानो ओंखाराखै माथो बिबार अफिसियेला हाय होनदों हेलौ मा खबर हरनानै खोन्थाहरदो 15W सापर्ट खालाम बे खालाम हर आं होनदों आरोना स' KN साब खालामबाय दे बे खालाम हरदो होनो आरबि इन्टारटेनमेन्ट जोंहा अननानै खनसे फन खालामदोब्रा गटु चेनेलानो ओंखाराखै माथो बुरि खालामो माथो रोंला क्रेजि माथो ब्लुल' ओंखारना थाबाय गटु चेनेल खालामनानै होनायदोंमोन आरोना स' माथो बिदि जायाखै आरोना माथो दे कमेन्ट हरदो जाय दङ आदजोन दङ सोर दङ होननानै कमेन्ट हरदो मा होनो बिबार मा खबर होनो लोगो हमनो नामा बाजाराव होनदों स' आङो बेला जानासो थांनाय जागोन नामा गाबोन खामानिबो दंसै नालाय न' स' लिरनांगौ मानांगौ नायनोसै स' फैयोब्ला लोगो मोनगोन आरोना ओइ बयबो सापर्ट खालाम आंखौबो होनदों आरोना जोंहा दे खालामलायबानो जाबाय गासिबो बिबार सापर्ट खालाम होनदों आरोना आरबि इन्टारटेनमेन्ट आंखौबो ब्लु खालामना हो होनदों अके खालामगोन गासैखौबो खालामगोन दे आरबि इन्टारटेनमेन्ट आदा कल खालाम ना खनसे किस खालामहरदोब्रा मा होनो खोमावहा मा होनखोथाय जोंहा ब्लगहाय आं बुजि मोनासै आरो मा किस खालामनो होखोब्रा निलेश हाय होनदों हेलौ आगै थेंक इउ आंनि लाइफआव जइन जाफैनायनि थाखाय थेंक इउ दै निलेश अके बिनिथा होनदों जोंहा दे बिनिथाखौबो खालामना होनसै दे खालामलायदो गासिबो आङो खासे बानायना होलांसै आरोना अके बिनिथा होनदों दे अल फ्रेन्ड सोरबाफोर आंजों फ्रेन्ड गैयाब्ला सापर्ट खालामना कमेन्ट हरदो औ कमेन्ट खालामनानै आं सन्तला बुलु सन्तला बुलुक्सिनि सिनायोबा सन्तला बुलुक्सिखौ सिनायो नाथाय नोंहाबो चेनेल दं नामा आं नोंखौ दिनैसो फार्स्ट लोगो मोननाय बायदि मोनदों आरोना स' नोंहा मा होनो आंनाव कमेन्ट हरना दोन नोंहाबो चेनेल दङबाथाय आङो खालामना होगोन आरोना खालामगोन दे आङो गासिखौबो नाम्बार गैया आरबि होनदों आरोना आं सन्तलानि आं सन्तलाखौ मिन्थिगो दे जसना ब्रह्म हाय फ्रेन्ड होनदों हेलौ दिदोम निलेश मा खबर होनदों आरोना आरबि मा खबर होनदों निलेश दिदोम मोजां होनदों मोनबाय दा ब्लु खालामनो होनदों आरो जादोंना जायाखै मिन्थिला खालामना होदों आं आसकानो आंखौबो ब्लु खालामना होलाय बाजै होनदों अके खालामगोन दे कमेन्ट हरना दोन होमबाना आं खालामना होगोन आरोना सोर गोदान लोगोफोर सापर्ट खालामदो होनदों आरोना दे खालामबा आरबि इन्टारटेनमेन्टआ अन होनदों गैया चेनेल थेंक इउ चेनेल गैयाबाबो लाइक मोनसे होदो हाय आब' मा खबर होनदों मोजां सल' खनदो दोंसे सना दे मा गान खननांगौ आं नोंखौ मोजां मोनो नोंबा मा सानो आं जेबो बुजिला आं नोंखौ मोजां मोनो नोंबा मा सानो आं जेबो बुजिला जाखो हरबाय थायो चेनेल गैया होनदों आरोना दे खनबाय दे सल'खौ आरबि इन्टारटेनमेन्ट आदा फोरजोंनो
थांलायनोसैलै लाइभआव गुबुन होनो होनदों आरोना दासो आपल'ड होदों नामा आं अल फ्रेन्ड दाहाय दसे नायना होलायगोन बयखौबो नायनो होनदों अके जाय जाय गैया खालामलायदो अके आरबि दसे थांदो लाय होनदों आरो दे थांलायदो दिपालि सना जिउ आंनि अनसुलि सना होनदों आरो ना थेंक इउ आंखौ जिउ होनलायनायनि थाखाय मज्जा होनदों आरो ना मज्जा बिउटिफुल डेन्स बिबारि सना होनदों आरो बिबारि दोंसे मोजां दे आंखौ लुरफै लुरफैखौ मोसाबावदो दे दे मोसादोब्रा गोलोसै नै क्रेजि नोंना बिबारिया मोसागासिनो दङ देरगानबो मोसादोंसै दोंसे गानबो गैया दे गानदाम आंथ' लुरफै गानदाम आरो मोसा मजा होनदों मजा बिउटिफुल डेन्स बिबारि सना कमेन्ट हरलायदो गाइसमोन होनदों आरो ना माथो बरिया बरिया जारौमोन दंरा नोंजोंलाय फसायबायलां होनदों आरो ना औ बयबो मोसानाया बिबारि नामा औ मोसानाया बिबारि मोसानायखौ फसायबायलां होनदों अके नंगौ नामा हेलौ होनदों जा सनजया थेंक इउ सनजय आंनि लाइफआव जइन जाफैनायनि थाखाय थेंक इउ दै अन होनदों जोंहा आरबिया क्रेजि बिबारिनि मोसानायखौ नुबायना नुवाखै अननानै खोन्थाहरदो